मेसनि बंस'आनो मेस जायाब्ला राजबंसि जायो नामा? दा ओंखायनो जों राजबंसिफ्रा हाजार बुंलाथों दिनै आन्दायबाय गावसोरनो। बे गावसोरनि नेताफोर दाख्लै आं नुदों गावनो बुंदों जे जों सोर? जेला बिश्वजितआ गावनो बुंदों खसाखै जों सोर? आम्ही कोच नहीं आम्ही राजबंसि गावसोर प्रश्न खालामदों दा जोंथ' कचबो नङा मालाय कचफ्रा गावसोरनि परिचय लाबाय जोंथ' कचबो नङा दा राजबंसिबाबो जों सोर राजबंसि सोर राजानि बंस जोंलाय एथ' जे हाजार हाजार राजबंसि फिसा सोरबा राजाया जन्म होयोना राजानि बंस फिसा जन्म होयोना गावसोरनि बंसखौ नागिरनो हायाखै बेखायनो बे राजबंसि जाथिया बंस गैया फिसा बर्न संकर जाबाय दिनै गावसोरनि बंसखौ जेब्लासिम दोनखुमाबाय थागोन बिसोर खुनु दिन बिसोर जौगानो हाया गावसोरनि बंसखौ सिखार खालामनांगोन हयथ' बिसोर गावसोर बुंनो हानांगोन जों मेसनिफ्राय फैनाय जों बर'निफ्राय फैनायखौ बुंनो हानांगोन बिसोर आरो बिसोरनि हिस्ट्रियानो बेजों लिंक जायो आरोखि दा बिसोर बेखौ जेब्लासिम दोनखुमागोन गावसोरनि अरिजिन परिचयखौ जेब्लासिम होआ बिसोर जौगानो हाया आरो बिसोर दानि एस टि जों ट्राइबेल जादों बे ट्राइबेल बिसोर थैनोबो जाया बिसोर जाथिनि परिचयानो गैया बिसोर जानाखि भाषा रायलायो दा बे भाषायाबो भाषाया बांला भाषासो अरिजिन तिब्बेत बारमन भाषानि बे माबा नङा बे ग्रुपनि नङा बे दा बिसोरो खुनु बिसोर एस टिबो जाया गावसोरनि भाषाखौ दोनखुमानो थाखाय गावसोरनि हारिखौ दोनखुमानो थाखाय दा दिनै बर'फ्रा रोखा जाफैबाय दिनै फैयै फैयै बे कुचबिहार रायजोआबो बर'निमोन बेखौ दिनै समान जालांगासिनो दं जों आगोलाव बिराद नांलायोमोन राजबंसिजों जों बुङोमोन दिनै खिन्थु बुंनांगौ बाथ्रा गैला गावसोरनि गेजेराव दिनै माने सोंखारलायबाय जानो गावसोरनि गेजेरावनो जों कचबो नङा जों राजबंसिया सोर राजबंस राजानि बंस राजबंसि जानो हाया जों होनब्ला राजबंसिया सोर दिनै बेखौ गावसोर दिनै नागिरगासिनो दं सार बिदिब्ला कच बिदि गैया बे माने डिस्टिंक्ट माने माबाया कचआ डिस्टिंक्ट मोनसे हारि आलादा राव दङ बिसोरहा आलादा कालचार दं बिसोरहा बे राजबंसिया डिस्टिंक्ट हारि नङा बे भाषाबो गैया फिसा भाषायाथ' भाटिया बांला भाषा बे जायमु होनलायनाय भाषाखौ रायलायो बिसोरो ঠিক হয়েছে কমেন না আমি নেকবো না होनलायनाय खोथा आं नेरा बेखौ नेकबो ना नेकेसे लिरदों होनलायनाय दा बेफोर बिसोर राजबंसि भाषा आरोखि दा बिसोर खुनु सोमोन्दो गैया बर'आ बिराद गिदिर मोनसे जाथि बे दिनै फुरा इस्टाब्लिश जाबाय दा जोंनि आसामनि हिस्ट्रिया बर'नि हिस्ट्रि गुबुन माने माबानिफ्राय मैर'गदाननिफ्राय आरम्भ खालामनानै बे गासै जारिमिना बर'निजोब जोंनिजोब माने रुक्मिनिखौ श्री कृष्णआ हाबा खालामदों बेनिफ्राय जोंनि बे सौमार फिथनिफ्राय हाबा खालामदों बे फाइगुरिफोरनि कुन्देल लोगोनि माबाखौ रुक्मिनिखौ श्री कृष्ण हाबा खालामदों बे जोंनि हिस्ट्रि आरो रुक्मिनिखौ सोर सहाय खालामदों हाबा जानायाव बेखौ मैनाबुथि होननाय बिनि असे लोगो बे सहाय खालामदों मैनाबुथिया सोर बर' सिख्ला नामानो मैनाबुथिब्ला आरो बे आं बुंनाय नङा दै बेखौ मालाय हिस्ट्रियावनो लिरनानै दोन मैनाबुथिया बेखौ सहाय खालामदों बे सहाय खालामनायखाय श्री कृष्णआ रुक्मिनिखौ हाबा खालामनो मोनदों आरो दा श्री कृष्णनि उनावनो आरो उषा देबीखौ जोंहा बान राजानि फिसाजोखौ हाबा खालामलायबाय दानिया अनिरुद्धआ बेबो जोंनि हिस्ट्रि रावबो नङा आरो बिनि उनाव फैबाय नै नरकासुर फैबाय नरकासुरआव बर' राजा भगदत्तआ बिनि फिसाला बेबो बिनि माने मेसनि बंस आरो बिनि उनाव बै नै बर्मन बंस नरकासुरनि उनाव बे भास्कर बर्मननि बंस बेबो बर' बंस उनाव फैलायबाय म्लेच्छ बंस सालस्टम बंस बेबो बर' बंस दा हिस्ट्रिया रोखा रोखा जों बुंनायखौ दा लिरलांजोब्बाय गासिबो फामफा दा उनाव पाल बंस बर' बंस ओमफ्राय कमतापुर रायजोनि गायसनगिरि राजबंसिफोरा गावसोरनि बुंलांबाय कमतापुर रायजोखौ कमतापुर रायजो गायसनगिरियानो कान्थ'नाथ मेसै कान्थ'नाथ मेस बे कमतापुर रायजोखौ गायसनदों दा बे मेस परिबार बे आरो बे कान्थ'नाथ मेसनि बंस जोंहा माने माबा बे कामरुपआव रायजो सासन खालामनांदों दा गथिखे जोंनि बुरन्जि दा जोंनि बुरन्जिखौ लानानै जों दिनै बयबो जोङो गौरब खालामनांगौ आरो जों बुरन्जिखौ जोङो बुरखांफिननांगौ आरो संकस खेराइखौ जों मोजाङै जाफुंनांगौ आरो आं बर' फिसाफोरखौ बयखौबो खावलायो जोंनि अरिजिन धोरोमा बे बाथौ धोरोम आरो बाथौ धोरोमा दिनै जोंनाव जेनेबा गुबुन गुबुन आइटेमजों जों फुजा खालामलायो जों गावनि बे दाउसा फारौ हाथारनानै जायनाखि जोङो माबानाय धोरोम नागिरनाय धोरोम फुजा खालामनाय जों बेखौ नेग्लेक्ट खालामनाङा जों हेव खालामनाङा गाज्रि सानना बयबो बाहागो लाफैनांगौ माने सापर्ट खालामफैनांगौ आरो बे बाथौ धोरोमनिफ्राय गासैबो फैजोबनाय खाम सिफुं सेरजा दामनाय देनाय गासैबो बेफोर जन्म ओंखायनो आं बाथौ धोरोमनि बे जारिमिन संकस जायनाखि जथुम्मा बे जथुम्माखौ जाफुंहोनो थाखाय आं बयबो रायजो राजाखौ गोसो गोरबोजों आं खावलायहरो